खुलुमबाय बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। बे भिडिअआ एसे गोबाव जाबाय आरो आं माने होनाय जायाखैमोन, बावगारना दंमोन। गामियाव थांनायाव लानायमोन। बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय, बे भिडिअआव आङो नैबे बोरमानि बागै एसे माने देखायनाय जागोन आरो माने बे बोरमाफोरनो मा मा जाहोयो नोंथांमोना हमनो हाखाबाय टाइटेलाव नायनानै। बेहाय माने मानै राम बोरमा होनो नामा, बै गोजौ गोजौआ ब्राउन कालार आरो गोसोमदो, ओमफ्राय बिदि मानै दङ आरो। बिनिफ्राय बे बाखिफोरा बिदिनो लकेल बोरमा गोजा। बिसोरनो माने दाना दाना ना मा बुङो, बै बिदिबो लगायनानै होयो आरो बिलाइफोरबो जाहोयो। दा बेलासि टाइम, बिदिनो माने बिसोर आदार जानो थाखाय एकदम माने माबागासिनो, मानसिजों खाथि खाथि जागासिनो। बेनिफ्राय बै गोजौ बोरमा मानैखौ बारा एगारनाय जाया। एगारोब्ला एसे माने नायबाय थानो गोनां जायो, माबा माबि जालाबायनो नागिरो आरो न'फोरावबो हाबनो नागिरो। बेनिफ्राय एसे खस्थ' जायो आरो सामलायनो। जाय सामलायदावबाय थाग्रा बिसो हायो। बे बोरमा गोजौनि फिसाबो दङ मानै ना मामोन, बिनिफ्राय क्रस फिसाफोरबो दङ आरो बाखि लकेल बोरमाफोराबो बुरजायैनो। बेनिफ्राय बै न' गोजौआवनो दोननाय जायो राम बोरमाखौ आरो गेजेर गेजेर बिदिनो बाहेरायाव लाबोनानै खाबथायो आरो खाबथाना दोननाय जायो। नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो। दानिया आङो बे बारिथिं लांनोसै। बोरमानो ओरैनो मा मा बिलाइ जाहोनाय जायो बेखौ आङो दिन्थिनि नोंथांमोननो। बे बोरमा गोजौ मानै दोननाय जायगाखौ बिदिनो दुमथेजोबनानै दोनदों, माने ओंखारोब्ला बिराद उदपात खालामो। नै बेखौबो जाहोनाय जायो बोरमानो। बे गांसो बायदि बिराद गोजौ गोजौ जायो। बेनिफ्राय बिदि गायनानै होफैदों आरो फुलि लाबोनानै, बायना लाबोनानै। बेखौ माने बोरमानोल' नङा आरो माने मोसौ बोरमानो मोननैनोबो जाहोनो हायो। बिराद गाइखेर ओंखारोनो बेखौ जाहोब्ला, माने देहायाव जिखिनि नांगौ बेखौ मोनजोबो आरो मोसौ बोरमाफोरा अजन बारायो। बेनिफ्राय बिदिनो मोजाङै देरो, गाइखेर बुरजा होयो। बेखौ माने बेगरनिफ्रायबो खालामनो हायो बा काटिंनिफ्रायबो जायो होनो आरो। ओमफ्राय बिनि जायफोरनियाव बोरमा मोसौफोर दङ बिसोरनियाव जों बेफोरखौ नुनो मोननाय जायो। नैबेथिं एसे माने देरनाय बियो मोजांथार जादों। आरो नैबे मालबेरि बिफां फुलि माने फिसा फिसा आरो मालबेरियाबो बिराद मोजांखा मोसौ बोरमानि थाखाय। बेहाय गायनानै होदों फुलि फिसा फिसा आरो बैफोरो माने गिदिर जाबाय आरो एसे माने गिदिरानो जाबाय। मालबेरि देरनानै बिदि जाबाय आरो बै नुनाया माने एसे फिसामोन। बिलाइया नायनो मोजांथार, बिदिनो माने गुवार गुवार, सिनायै रावबो गैखाया, माने बुहुदानो सिनायखायो, बयनिबो न'आव थाखायो दानिया फ्राय माने जायफोरा बोरमा मोसौ दङ। बे मालबेरि बिलाइनिफ्रायबो गोबां प्रटिन मोनोनो आरो प्रटिननिथ' गोनांथि जाखायोना। ओरैनोथ' जोंनि बे लकेल बोरमाफोरनि थाखाय बेफोरनि बारा प्रयजन गैया, होआबाबो जायो। नाथाय बे गोजौ बोरमा राम बोरमा ना मा बुंगोन, बेनि थाखाय बेफोर माने गोनांथिथार आरो। दानिया आङो मोनसे बिलाइ देखायबावबाय, बेखौबो जाहोनाय जायो। बेबो बिराद मोजांथारनो। बेखौ बिनि जोलैखौ गायग्राया माने अनलाइन अर्डार खालामनानै बेगरखौ लाबोनाय जादों आरो। बेनिफ्राय बिदिनो फोनानै दा बिदि जाबाय। बेबो बिफाङा देरो मोजाङैनो, मोसौ बोरमानि थाखाय बिराद मोजांखा बेबो। दिनै आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों माने जोंहा न'आव बिबनाङा बोरमाफोरनो मा मा जाहोयो बेखौ आं देखायनाय जाबाय आरो मोनथाम देखायनाय जाबाय आरो नोंथांमोननो। नोंथांमोना हमनो हाखाबाय। दानाजों लोगोसे बे मोनथाम बिलाइखौ जाहोनाय जायो। बेनि अनगायैबो गोबां बिलाइ बिफांफोर थाबावनोबो हानाय, नाथाय जोंहा बेखिनि मोनथामखौल' माने बिलाइखौ होनाय जादों आरो दानाजों लोगोसे।